मेथाइ जानो ना मानो बे थालिरनि चिप्स बियो बानाना चिप्स ओमफ्राय नै बियो जाहैबाय खान्थालनि चिप्स बियो खान्थाल फिथाइनि माबाखौ खालामनाय बेथ' आलु जाहैबाय फ्रेन्स फ्राइ ना मा होनो फ्रेन्स फ्राइ बायदिनो जाक फ्रुइट कक'नाट आइलनि नैबेबो बे बानानायाबो कक'नाट आइलजों बानायनाय आरोना नारेंखलनि थावजों ओमफ्राय नै सिराफोर माफोर बिदि मोनो आरोना बेनो जोंनि दखाननि बे गासिबो बेनो आरोना नै सिक्किफोराबो बिदि बान्देल थायो आरोना ओमफ्राय नैबेफोरखौ खरबाले होनो बिसिनि भाषायाव खरबाले जोंनियावबा मा होनो मिथिया आरोना जोंनियावथ' मोनजाफेरानो बिदि मेथाइखौनो मोनजाफेराखैनो आं खरबालि होनो बेहाय बिराद दङ आरोना मेथाइफ्रालाय नै सनपापुरि ओमफ्राय बेफोरो जाहैबाय नै पिकोल्स ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि स्टरनि मोनसे बेनो स्पेसियेलसिन आरोना नैबे स्पेसियेल चेन्नाइ स्ट'र बैजों बिल्डिंआव जानो गोसोबानो मोनजायो आरोना बोराय जाथारबाय ना खानायफ्राबो लावलाजोब्बाय दानो सिन जाथ'बा सिन जानोसै र' नैबे जोंनि लोगोनि नेटआनो बहुद प्रब्लेम होदोंलै आंनिया नेटआ बिराद प्रब्लेम होदों ओइ सिखा लाबोलाय आंनो सिखा बिराद प्रब्लेम होदों दालिदार नुखायो दा बोराय जाथारबाय ने बोराय नुथारबाय खानाय दारि लावफबजोब्बायना कमेन्टफोरखौनो रावबो हरथारा माथो नायग्राफ्राबो सानैल' रावबो गैया सोर दं दे अन हरलायलायदो रावबो गैया दैजि दैमारि थांबाय नामा सिखा लाबोलाय सिखा ಚಾಕು ಕೊಡೋಳು ಹುಡ್ದಾಗ ಕೊಡ್ತೀನಿ ನಿಮಗೆ ಹುಡ್ದಾಗ ಹಾಕ್ತೀನಿ नै मिक्सार बेयो मिक्सार ना बेबो नै मा दङ बाहाय मा बेगर दङ सिबिंनि मानि दंलाजोबो बाहाय सबाय मानि दङ ओमफ्राय बे हालुवा नै केरेलानि हालुवा बियो केरेलानि हालुवा कंग्रेस खारलि बिजा कंग्रेस दङ नै बेखौ खारलि बिजा होनो बिसिनि खाथियाव कंग्रेस खारलि बिजा बिराद दं आरोना जाख'लायनोसो हाया नै मेथाइफ्रा बेफोरो नै मिक्सारफोरा बेलाय गासै मिक्सारफोर आरोना जोंनि नैबेनि बान्डेल फैनानै दङ नै बेखौ जाबनांगौ आरोना जाबनांगौल' जोंना बिदि जाबनानै दोननांगौ नै जाबनायाव मा खालामनांगौ नैबे एसे फुराना नालाय बे फुरानाखौ बरननांगौ आरोना बेखौ बरनदो दानि गोदान फैनायखौ सिङाव जाबदो दा बेखौ बोखारनोसै आङो नै बेखौ बोखारनानै गोदान फैनायखौ जाबनोसै आरोना रावबो गैथारला माथो जोंखौ सापर्ट खालामग्रायानो खारजोबथारबाय बयबो गैला सिरि जाजोब्बाय सिगाङावबो एकदम जेव फैयोमोन ना साबसक्राइबारफ्रा
जेव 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 फैयोमोन कमेन्ट खालामोमोन